हेल' गाइस माने मैया मा होनो मानसिफोरा एथ'ग्राब रंजादों आरो ना गोदान बोसोर फैदों होननानै एथ'ग्राब पार्टि जादों ओमफ्राय जेन माने गोदान बोसोर फैनाय लोगो लोगो माने बिसोरनि किडनि लिभार बेफोर चेन्ज जाजोबगोन आरो ना ओमफ्राय हेन्डसामबो जागोन ओमफ्राय बिदि साननानै आंबो पार्टिखौलाय जादोंमोन आरो जानायालाय राजाजी ओमफ्राय नाथाय फुङाव सिखारना नायबा गासिबो एखे माने जेबो चेन्ज जायाखै ओमफ्राय महरखौबो नायबाय आं आयनायाव थांनाय बोसोर जेरै दं एबारबो एरैनो दं माने एख' चेन्ज जायाखै जास्ट बोसोराल'सो सोलायदों ओमफ्राय मानसिया गासिबो एखेयैनो दं आरोना गोरिब दं गोरिबैनो दं ओमफ्राय बिनिखायनो दिनैबो माने गोबाङानो माने पार्टि जागोन आरोना माने गोदान बोसोर होननानै ओमफ्राय नोंसोर जायोबा जादै गाइस लोगोफोर नोंसोर जायोबा जा खिन्थु आंखौ लेंहरनाङा आंना मैयानो बिराद धार नांलाजोब्बाय आरोना सानदोंमोन आङो एसे चेन्ज जागोन गोदान बोसोर फैगोन नाथाय जेबो चेन्ज जायाखै दिनै जाला आङो थांनाय बोसोर सिंगोलैनो दंमोन ओमफ्राय एबारबो सिंगोलैनो थागोन बायदि मोनदों आं एबार बोसोरावबो मानोना वाट्सएपआव आङो खेवना नायबाय जेथिया वाट्सएपखौ खेवना नायो होमबा माने गासिबो मेसेज फैलागासिनोमोन आरो ओमफ्राय आं सानदों सोरबा सासेफोर प्रप'ज खालामहरनो हागौलै होननानै वाट्सएपखौ खेवना नायबाय नाथाय गासिबो माने निउ इयार माबा माबि गोलाव माने स्क्रल खालामलांनानै नायबाय थानाय बेफोरबायदिसो मेसेज माने दिनै आरो आंखौ लेंहरबाय थानांला आं बोरैबा मोनदों आरोना दा एख' चेन्ज जायासै जेन माने धोनि जादों होनबाबो बेलेगमोन रंजागौमोन आं दिनैबो एबार बोसोर धोनि जागोन होनबा नाथाय जानांगौ गैया एखेयैनो थागोन बेखायनोथ' लेंहरनांगौ गैला आंखौ लेंहरनाङा नोंसोर जायोबा जा नोंसोर जुदि धोनि जायोब्ला एबार बोसोर धोनि जायोबा नोंसोर जाबाय था खिन्थु आंखौ लेंहरनाङा डिस्टार्ब खालामनाङा कालेक्सन बिहरलाबाय थानाङा आंना ओरैनो धार नांलाजोबखाबाय मैयानो आरो बेखौ घुरायनांगौआ दंबावोसो दा बालर पार्टि सार्टि दे गाइस आंखौ लेंहरबाय थाना लोगोफोर डिस्टार्ब खालामबाय थाना फ्लाइट मड साइड मड खालामना दोनसै आं बाय बाय पार्टि सार्टि बालर पार्टि